खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो भारत उदांस्रि साननि समावनो रायजोआव गिख्रंथाव खौरां जेराव रायजोनि गोबां जिल्लायाव बेरफ्रुनाय बमा बेरफ्रुनाय दोननायनि मोनसे खौराङा रायजो नाङैनो सोमोनांथाव आरो गिख्रंथाव लानानै फैदों जेराव रायजोनि गोबां पुलिस बिफाना गोख्रोङै एबा माराथन सिग्रोमनाया बे समाव सोलिगासिनो दं। बे समाव माखासे मानि जायगायाव आलफानि दैदेनगिरिफोरा आलफानि सोद्रोमाफोरा रायजोनि दाब ओनसोलाव थाङोबा मोन 19 जायगायाव बमा बेरफ्रुग्रा दोननायनि सन्देह खालामनाय एबा दाबि दैखांदों जेराव शिबसागरनि बिजि रोड ONGCनि 5 नं गेट बारनानै एम्बुलेन्सआव बमा लाखिनायनि दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो रायजोनि दाब ओनसोलाव बेबायदि बमा लाखिनायनि दाबि दैखांदों। लखिमपुरावबो गंसे गोजाम STC बासावबो बमा लाखिनायनि दाबि दैखांदों जेराव रायजो नाङैनो पुलिस बिफाना जायखिजाया जिल्लायावनो गोख्रोङै रेन्डमै चेकिं खालामबाय थादों। दिसपुर, नगाव, लखिमपुर, शिबसागर, नलबारि, रङिया, तामुलपुर बेबायदियावबो बमा लाखिनायनि दाबि दैखांदों जेराव जोंनि बिटिआरनि मोनसे जिल्ला तामुलपुरावबो बमा दोननायनि आलफानि सोद्रोमाफोरा बमा दोननायनि सन्देह खालामदों। बेबायदिनो गासै मोन 19 जायगायाव बमा दोननायनि बेरफ्रुग्रा गिलु बालु गिख्रंथावै बमा दोननायनि दाबि दैखांदों आरो बे दाबिनि उनावनो आरो बेबायदि बमा दोनखोमानायनि दाबि दैखांनायनि उनावनो रायजोनि पुलिसफोरा गोख्रोङै सिग्रोमगासिनो दं लामा दथाय जेरावबो गुवाहाटीनि दाब जायगायाव भारत उदांस्रि सान फालिनायनि गेजेरावनो एबा भारत उदांस्रि सानावनो बे समाव आलफानिफ्राय मोनसे गिख्रंथाव दाबि दैखांनाय बायदिब्ला मोन 19निफ्राय मोन 25 ओनसोल एबा जायगायाव लखिमपुर, नगाव, गुवाहाटी, दिसपुर बायदि जायगायाव आलफानिफ्राय बमा दोननायनि दाबि दैखांदों जेराव जों माखासे खौरां बिजोंनि सर्स मोननायफोरा एबा गुबुन खौरांनि सर्स लानानै बुंनाय बायदिब्ला शिबसागरनि DTO मावख'नि गोग्लैना थानाय गोजाम गारियावबो बमा दोननायनि दाबि दैखांदों आरो दा समहालागै बे समाव लखिमपुराव बेरफ्रुग्रा माखासे मुवा बेसाद मोननो हादों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। लखिमपुरावबो गंसे गोजाम STC बासाव बमा लाखिनायनि दाबि दैखांदों। बेजों लोगोसे गासै मोन 19निफ्राय मोन 25 जायगायाव रायजोनि मोन 19निफ्राय मोन 25 जायगायाव गिलु बालु गिख्रंथाव बमा बेरफ्रुग्रा दोननायनि दाबि दैखांदों। आलफानि मोनसे मेल मोननायनि उनावनो बेफोरबायदि थासारि जानायनि उनाव रायजोनि गोबां पुलिसफोरा दाब ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनाया सोलिगासिनो आरो गुबुन जिल्लाफोरावबो बेफोरबायदि लाखिनायनि दाबि दैखांदों। बे समाव बिटिआरनि सिङाव थानाय मोनसे जिल्ला जेरै तामुलपुरावबो बेरफ्रुग्रा बमा दोननायनि दाबि दैखांदों। बेबायदिनो गासै मोन 19 जायगायाव बमा दोननायनि दाबि दैखांदों जेराव नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनै 15 आगस्ट आरो 15 आगस्ट सानखौ हादोर नाङैनो भारत उदांस्रि सान महरै फालिदों आरो फालिबोबाय थादों आरो फालिनाय जायो आरो बेनि गेजेरावनो जोंनि आसाम रायजोनि दाब जिल्लाफोराव आलफा हानजा एबा बिग्रायारि हानजाया गासै मोन 19 ओनसोलाव एबा जायगायाव बमा दोनखोमानायनि दाबि दैखांदों आरो बे बमा दोननायनि दाबि दैखांनायखौ मोनथिनाय लोगोनो रायजोनि पुलिस बिफाना दाब ओनसोलाव गोख्रों सिग्रोमनाय गोख्रों नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो आरो दाब ओनसोलाव पुलिस बिफानफोरा बमा नागिरनाया बे समाव सोलिगासिनो दं। शिबसागरनि DTO मावख'नि गोग्लैना थानाय गोजाम गारियावबो बमा दोननायनि दाबि दैखांदों आरो बे दाबि दैखांनायनि उनावनो शिबसागरनि दाब ओनसोलाव थाद'नाय गैयै पुलिस बिफाना गोख्रों नागिरगासिनो दङ बे बमा दोनखानाय जायगा एबा बमा जेराव आलफाया बमा दोननायनि मोनसे दाबि दैखांदों। बे बमाफोरखौ बोखांनो थाखाय गोबां पुलिस बिफानफोरा नायदिंगासिनो दङ सिग्रोमगासिनो दङ। बेबायदिनो लखिमपुरावबो गंसे गोजाम STC बासावबो बमा लाखिनायनि दाबि दैखांदों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट रायजोआव गिख्रंथाव रादाब जेराव भारत उदांस्रि सानावनो एबा दिनै 15 आगस्ट आरो 15 आगस्ट महरै भारत उदांस्रि सान महरै फालिबाय थानाय समावनो रायजोनि मोनसे गिदिर खौरां एबा गिख्रंथाव खौरां जेराव भारत उदांस्रि जानायनि सानावनो आलफानि मोनसे मेला सोमावग्लुंदों आसाम रायजोखौ आरो आसाम रायजोनि गासै मोन 19निफ्राय मोन 25 जायगायाव आलफानि सोद्रोमा एबा बिग्रायारि हानजाया बेरफ्रुग्रा बमा लाखिनायनि दाबि दैखांदों आरो बे दाबि दैखांनायनि उनाव दिसपुर, नगाव, लखिमपुर, शिबसागर, नलबारि, रङिया जेराव रङिया तामुलपुर बेबायदियावबो बमा लाखिनायनि दाबि दैखांदों। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट
रङिया आरो तामुलपुरावबो बेरफ्रुग्रा बमा दोननायनि दाबि दैखांदों आरो गुबुन गुबुन खौरां बिजोंनि सर्सनिफ्राय जों मोनथिनाय बायदिब्ला गासै मोन 19निफ्राय मोन 25 जायगायाव आलफानि एबा आलफा बिग्रायारि आलफाफोरा बेरफ्रुग्रा बमा दोननाय जादों आरो बे बमा दोननायखौ नायगिरनो थाखायनो रायजोनि पुलिस बिफाना थाद'नाय गैयै गोख्रों माराथन सिग्रोमनाय रेन्डम सिकिंआ बे समाव सोलिगासिनो दं। बे समाव सांग्रां जा, जेराव रायजोनि गोबां खौरां बिजोङाव गोसारगासिनो दं। रायजोआव आलफानि एबा बिग्रायारि आलफाफोरा गासै मोन 19निफ्राय मोन 25 ओनसोल एबा जायगायाव गुबुन गुबुन जिल्ला जेरै गुवाहाटी, नगाव, शिबसागर, लखिमपुर बायदि बायदियाव बमा दोननायनि, तामुलपुर आरो रङियायावबो बमा दोननायनि मोनसे खौराङा गोसारगासिनो दं। बेखायनो सांग्राङै लाखि गाव गावखौ, जेराव दिनै भारत उदांस्रि सानाव गुबुन गुबुन बोसोरावबो माखासे समाव बेफोरबायदि गिख्रंथाव जाथाय जाबोनायखौ नुबोबाय थादों आरो फिन आरोबाव दिनैबो रायजोनि गुबुन गुबुन जायगाफ्राव बिग्रायारि आलफा हानजाया एबा आलफानि सोद्रोमाफोरा गासै 19निफ्राय गासै 25 जायगायाव जेरै दिसपुर, नगाव, तामुलपुर, रङिया बायदि बायदि गासै मोन 19निफ्राय मोन 25 जायगायाव बमा बेरफ्रुग्रा लाखिनायनि दाबि दैखांदों आरो बे दाबि दैखांनायखौ मोननायनि उनावनो रायजोनि पुलिस बिफाना बे बमाखौ नागिरनानै गोबां रेन्डम सिकिं, प्रपार सिकिं सोलिगासिनो दं। जेराव बे समाव बिग ब्रेकिं आपडेट, रायजोनि दाब जायगायाव बमा दोननायनि सन्देह एबा बिग्रायारि हानजा आलफानिफ्राय रायजोनि गासै मोन 19निफ्राय मोन 25 जायगायाव बमा दोननायनि दाबि दैखांदों आरो बेफोर जायगाफोरा शिबसागरनि द्वितीय मावख'नि गोग्लैना थानाय गोजाम गारियाव बमा दोननायनि सन्देह एबा दाबि दैखांदों। बेनि उनावनो रायजोनि गोबां जायगाफोराव बेफोरबायदि बमा दोननायखौ मिथिनानै दाब जायगायाव पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय, शिबसागरनि बिजि रोड ONGCनि 5 नं गेट बारनानै एम्बुलेन्सआवबो बमा लाखिनायनि दाबि दैखांदों आरो जा बमा बेरफ्रुनायनि मुवा बेसाद मोननो हादों। थारैनो मोनथिनाय बायदिब्ला, गुबुन गुबुन खौरां बिजोङाव मिथिनाय बायदिब्ला थारैनो गोबां जायगायाव बेफोरबायदि बमाखौ दोननायखौ एबा बमा दोननायखौ मोनथिनो हादोंना बे समाव मोनथिना मोन्दों। लखिमपुरावबो गंसे गोजाम STC बासाव बमा लाखिनायनि दाबि दैखांदों। जेराव बे समाव सांग्रां जा, दिनै भारत उदांस्रि सानाव गोबां बेफोरबायदि गिलु-बालु थासारि एबा खौराङा रायजो नाङैनो बे समाव सोमावग्लांनायखौ नुना मोननाय जादों। दिसपुर, नगाव, लखिमपुर, गुवाहाटीनि दिसपुर, नगाव, लखिमपुर, शिबसागर, नलबारि, रङिया, तामुलपुर बेबायदियावबो बमा लाखिनायनि दाबि दैखांदों आरो बेफोरबायदि आलफानि सोद्रोमाफोरनो एबा आलफानि बे मेल मोननायनि उनावनो रायजोनि गोबां जायगाफ्राव बेफोरबायदि सिग्रोमनाया गोख्रों सोलिगासिनो दङ। আমি তাৰমানে আজি তামোলপুৰৰ হাইচান্দিৰ পৰা আমাৰ যি তামোলপুৰ জিলাৰ যি আমাৰ স্বাধীনতা দিৱস উদযাপন কৰি আছে, এই স্বাধীনতা দিৱস উদযাপন কৰি শেষ কৰি আমি ঘৰৰ ফালে আমি আহি আছোঁ। ঠিক আহি থকা অৱস্থাত আমাৰ তামোলপুৰৰ মাজমজিয়া গড়চুৰ চকত আমি বহুত মানুহ দেখা পাওঁ, লগতে বহুত পুলিচ প্ৰশাসনকো দেখা পাওঁ। আমি তেতিয়া ইয়াত ৰোৱাৰ পিছত গম পালোঁ যে ইয়াত আজি আলফাই যেনেকৈ সদায় মানে গোটেই অসমখনত বোমা পুতি থোৱা বুলি কৈছে আৰু প্লাছ আমাৰ ইয়াতো তামোলপুৰ গড়চুৰ চকতো বোমা পুতি থোৱা বুলি আমি বিভিন্ন সংবাদ মাধ্যমৰ পৰা আমি গম পাওঁ। তেতিয়া আমাৰ ইয়াত তামোলপুৰৰ যি আমাৰ পুলিচ প্ৰশাসনে যি বোমা উদ্ধাৰকাৰীক মাতি আনি ইয়াত আমি বোমাটো চোৱাত এতিয়ালৈকে বোমা বিচাৰি আছে, প্লাছ বোমাও এতিয়ালৈকে পোৱা নাই। কিন্তু তথাপিতো আমাৰ তামোলপুৰবাসী ৰাইজে আমি শংকিত হৈছোঁ, যিহেতু বোমা ইয়াত পুতি থোৱা বুলি আমাৰ বিভিন্ন মাধ্যমৰ থ্ৰুদি আমি গম পাইছোঁ। একদম স্পষ্টভাৱে দোকানখনৰ লোকেশ্যনটো দি দিছে, দোকানৰ সন্মুখ ছাইডটো, বেক ছাইডটোত, এইখিনি পইণ্টত, মেইন ৰোডত আমাৰ একদম তামোলপুৰৰ এইবিলাক মেইন পইণ্ট হয়। আমাৰ অন্যফালে যায় DC অফিচ, অন্যফালে আমাৰ তামোলপুৰ গোটেই মানে এৰিয়াটোৰ মেইন সেইখিনি হয়। এই পইণ্টত আমাৰ বোমা পুতি থোৱা বুলি কৈছে। গতিকে আমাৰ ইমান বছৰৰ মূৰত শান্তিপ্ৰিয় ঠাই এটাত যদি আজি যিটো মানে অশান্তি এটা আমি শুনিব পাইছোঁ, তো তাৰ কাৰণে আমি সকলোৱে হয় মানে ব্যতিগ্ৰস্তত আমি আহিছোঁ আৰু বৰ্তমান। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन।
बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।